खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सुरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिजेपि दोलोनि सासे एमसिएलए रेवरेवा नार्जारिया दायो बिजेपि दोलोखौ नागारबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां रेवरेवा नार्जारिया मैया 18 मार्च खालि बिजेपि दोलोखौ प्राइमारि मेम्बारशिप आरो गुबुन गुबुन बिबाननिफ्राय गावखौ एंगारबाय होननानै मोनसे रेजिगनेशन लेटार रायजो राजाफोरनि गेजेराव हगारनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन दि बिपिएफनि मोनसे समनि गोख्रों सासे दैदेनगिरि अदेबानि बिपिएफनि समनिफ्रायनो एमसिएलए जाबोनाय जाय एमसिएलए रेवरेवा नार्जारिया थांनाय बावैसो दान सिगां बिजेपि राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होननानै जों बयबो नुनो मोननाय जादोंमोन। लोगोसेनो बिटिसिनिबो मोनसे समाव इएमबो जानो हादोंमोन। नाथाय दायो हरखाबै बिथां रेवरेवा नार्जारि एमसिएलएआ बिजेपि दोलोनिफ्रायबो गावनि बिबानखौ एंगारबाय होनना मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों अदेबानि मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बिजेपि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिनिसिम अदेबानि आफादगिरिनिसिम गावनि बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायनानै होनाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो दायो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला थारैनो रेवरेवा नार्जारि बिथाङा दाबावैसो माखासे साननि गेजेरावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जासिगोन होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिटिसिनि ना फिसिनाय बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा मैया तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन बियाबफोराव रायजो राजा अदेबानि ना फाननानै फालांगि खालामनानै गावनि नखरखौ सोलिग्रा रायजो राजा अदेबानि फालांगिरि बिथांमोननो गासै 500निबो बांसिन साइकेल राननानै होदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनि बानजायनायाव दायो गुबुन गुबुन उन्दै फालांगि खालामनानै जाग्रा फालांगिरि बिथांमोननो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारिनि गेजेरजों बायदि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन। थिग बेबायदिनो ना फिसिनाय बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बियाबफोराव दायो रायजो राजा अदेबानि ना फाननानै जाग्रा फिसा फालांगिरि लोगोसे गुबुन गुबुन फिसा फालांगि खालामनानै गावनि नखरखौ सोलिग्रा बिथांमोननि थाखाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों बेबायदि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो 500निफ्राय बांसिन गुबुन गुबुन बियाब जेरै उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाबफोराव साइकेल राननानै होदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। आरो बे हाबाफारिया थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नाजानायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन फालांगि खालामनानै जाग्रा फिसा फालांगिरिफोरखौ गावनि आथिङाव गसंथानायाव साबसिनै गसंथानो हानायनि थाखाय अदेबानि नखरखौ खुंलांनो हानायनि थाखाय बेबायदि फिसा फालांगि खालामग्राफोरखौ थुलुंगा होनाय मुङैनो बेबायदि मुवा बेसादफोरखौ अदेबानि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होनाय जादों होनना मिथिहोनाय जादों। बिपिएफ राजखान्थि दोलोनि राजखान्थियारि सांग्रां मेल हाबाफारिखौ लादों क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय हाग्रामा महिलारि बिथांनि बियाब देबोरगाव बियाबाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बायदि मेल मिटिं लानानै गावसोरनि राजखान्थि दोलोखौ राफोद खालामनाय थांखिजोंनो बायदि राजखान्थियारि हाबाफारि लाबोबाय थादों। बेनि गेजेरजोंनो जयनिं हाबाफारि, सांग्रांथियारि हाबाफारि आरो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफोर लानायनि गेजेरजों गुबुन मोनसेया गुबुन मोनसे राजखान्थि दोलोफोरखौ बखिलायनाय आरो बेबायदिनो गाज्रि बाथ्राफोर बुंथिंलायनायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआबो फिन दायो बिटिसि सरकाराव फैफिननांगौखौ नोजोर बोनानै बायदि मेल मिटिं लाबोबाय थादों। बेनि गेजेरावनो मैया थारैनो क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय अदेबानि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि बियाब देबोरगावआव मोनसे
राजखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव BPFनि आगुनि आसामनि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि नुजाथिनायाव गोख्रों सावरायलायनाय हाबाफारि जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव लाइमोन गांखंनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव लानानै लाइमोन गांखंनि दैदेनगिरि आरो प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोनहा रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनायनि गेजेरजोंनो थारैनो 2025 मायथाइयाव फिन हाग्रामा महिलारी बिथाङानो सरकाराव फैफिनगोन होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो UPPL राजखान्थि दोलोआ दायो BTCआव बिसायख'थि खुंनानै अदेबानि सरकार सामलायनानै मोनबो रायजो राजाफोरनि हास्थायनाय लुबैनाय आरो मोनफ्रोमबो खोथा बुंनायफोरखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै होननानैबो गोख्रोंथार अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो BPF राजखान्थि दोलोआ रायजो राजाफोरखौ लांनानै गावसिनि राजखान्थि दोलोआव थगाय थसि खालामनानै सोहैमारदों नामा? थारैनो BPF राजखान्थि दोलोआव रायजो राजाफ्रा गोसो जानानै थांमाराखै नामा? बाथ्राया दायो रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां सोंथि सिखांदों। नंगौ, बेबायदि जाथायानो जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों जों बयबो नुनो मोनदोंदि थारैनो सिन्धुजरा गामिनि माखासे रायजो राजाफोरा थांनाय बावैसो सान सिगां BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जादोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजोंबो नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बे एखे रायजो राजाफ्रानो मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो बुंथिनानै होदों, अदेबानि UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैनायाव बिथांमोनहा बुंथिनानै होदोंदि सिगां समाव UPPL राजखान्थि दोलोआवखामोन, नाथाय माखासे BPFनि दैदेनगिरिफोरा बायदि फाव फान्दायनानै अदेबानि अमा बेदर एवदों, अदेबानि बेदर एवनाय जानो लेंहरनानै बेयावनो BPF राजखान्थि दोलोआव जयनिं खालामनानै होदों होननानै बिथांमोनहा बुंदों। लोगोसे बिथांमोनहा बुंबावदों दि थारैनो BPF राजखान्थि दोलोआव गोसो जानानै जयनिं जायाखैमोन, नाथाय माबे समाव मारैहाय जयनिं खालामखो जोङो रावबो जेबो मिन्थिस्लाबाखै होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। नंगौ, बिथांमोनहा दायो गावसिनि UPPL राजखान्थि दोलोआव फिन फैफिननाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै बेफोरबायदि गोख्रों अजदखौ होनाय जादों BPFनि हेंथायै। थांनाय 17 बोसोर BPFनि समल' नङा, कंग्रेसआ भारत उदांस्रि जानायनि उननिफ्रायनो नैबे बे एरियानि दालांखौ बानायनो थाखाय बे एरियानि रायजो राजाफ्रा हिन्दु मुसलमान बर' अनाबर' गासैबो ज' जाजायै खावलायबाय थादोंमोन गभर्नमेन्टखौ जे बिथांमोना मोनसे दालांनि गोनांथि दङ होननानै। नाथाय जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे 4 बोसोरनि गेजेराव दा 5 बोसोर सोलिगासिनो दङ। बिथांमोननि जा आंखाल, बे आंखालखौ जोङो नुनानैनो बिथांमोना बियाबाबो जों बानायनानै होदों आरो दिनै बिनिनो जोङो फिथा होदों। दिनैनिफ्राय बे दालांखौ कन्ट्रेक्टर गथायनानै होनाय जाबाय। गोजोननाय मोनदों। बेल' नङा, बे जोंनि मोनफा मोनफा उदाहरनसो। गोबां उदाहरन दं जोंनि गेजेरावहाय बेफोरबायदि होनो हानाय। गतिके दिनै हिन्दु मुसलमान बर' अनाबर' गासैबो जाथि जनगोष्ठीया UPPL दोलोखौ गोबानानै लादों आरो बे गोबानायनि गुबै थांखियानो जादों सोलायनाय जों लाबोनो हादों। गोरोबलायनायनि सोलायनाय, अनलायनायनि सोलायनाय, जौगानायनि सोलायनाय आरो जोंनि गेजेराव बिदा फंबायनि सोमोन्दो लाखिलायनायनि सोलायनाय, जाथिजों जाथि गोरोबलायनायनि बा सोमोन्दो लाखिलायनायनि सोलायनाय, बे सोलायनायखौ मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा गायसननो हानायखाय दिनै बिटिआरनि 35 लाख जनसाधारना UPPL दोलोजों दङ आरो जों जेब्लायबो बिथां रायजो राजानि आशीर्बाद लानानै मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो फैगोन बारावबो सरकार दानानै जोङो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय 30 मार्च नङा, 30 मार्चआ हयथ' बोसोराव बिथांनाव प्रमद बर' बिथांनि सरकारा जोबसिगोन होननाया 31 मार्चआनो 31 बार जायो खोमा। गतिके बोसोराव मोनबेसे मास दान फैयोथाय बुंनो हाला। बिथाङा बुंनाया बुंबाय थागोन। गावनि जा जखायनै मानसि दंबावो, बे मानसिफोरखौ गोजोनग्लाय होनानै लाखिनो थाखाय बिथाङा पलिसि खालामदों। आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। जोंनि UPPL दोलोआ दिनै जेरै बिलोनि ना सारग्राफ्रा बिलोखौ सारनानै नाखौ हमजोबो, BTCनि कमप्लिट रायजो राजायानो दिनै UPPL दोलोआव फैजोबबाय आरो जोङो समाजनि जौगाथायनि थाखाय साफ्रोमनोबो मेसेजखौ हरनाय लोगो लोगोनो बिथांमोना जों फैजोबनायनि जाहोनाव दा माफा मानैनि नाथुर दुनाखं थाबोदों, एम्बु थेरेफोर थाबोदों। बे नाथुर दुनाखङा फिफि खफ बारलाबाय थादों माफा मानैया।
आरो माफा मानै एम्बु थेरेया फेफे फाफा गाबबाय थादों, बे हाग्रामायाबो मासे एम्बु थेरे बायदि जानानै दङ।